आंना हिन्जावा बिदिसो मुजा सोनो हागौ दा बिदिसो जानांगौ दा माथो गुड गार्ल होनना बुङो बिदिखौ मिथिबाय मुजाखौ मानो सोदों आं सोंलाय मुजाखौ मानो सोदों नोंलाय गावनो सोंनो थिनबावोसो फाग्लासो जागोन माने गाबोन दख'ना नांगौ दख'ना गैया हिन्जाव थाखा फैसा गैया बे मुजाखौ सोनायनिबो मतलब दंना बे लंपेन्टआ बोख्लायदे ओमफ्राय एबार खर' नांसै दा हा जाग्रा जादों न खर' नाला मा बुस्थु बिलाय सन्देस बिदिसो हिन्जाव मोननांगौ दा मामा मुजा गानहोग्रा जुथा खुना होग्रा खिन्थु दिनै खनसेल'लै दिनै खनसेल' खुनुरुखुम नङा माथो खालामगासिनो ओरैनो डायलग होदों फाग्लासो मानसिफ्रा नुबा नंगोन दे सानफ्रामबो बेबायदि मुजा गानहोयो दिनै माबा मोनसे नांगौनि थाखायसो बेयो मुजा सोना होदों खिन्थु दख'ना डिमान्ड खालामदों फाग्लासो खामानि गैया दामानि गैया न'आव थानानै बहाय नुबाय नोङो गावसो खुरनानै जाग्रोबावबाय सोरबा अबे जायगायाव नुफेरा हिन्जावखौ हारसिङै जाग्रोनाय फाग्लासो फिसायखौसो नेनानै फिसाय जाखांबासो हिन्जावफ्रा जानांगौनो मिथिबाय बिदि जाग्रा मानसियासो लोखि जायोनो मिथिगौ नोङो आं नोंनि बाबुखौ जायाखैना आंनि बाबुखौ जादों दा फाग्ला फिसायानो दाबो ओंखाम उखैयाखै ओंखाम जायाखै गावसो जाथुमग्रोनोसै आरो दैलि बिदिनो फाग्लासो दैलि बिदिनो आसुरित ओंखामखौ आं मानो जाग्रोयो बेयो थारमाने 6:30 साहा लोंनानै फैयो खाजा बनजा जानानै ओमफ्राय जोङो सानसे खुगा मुसिनानै थायो जेबो मोनजाया ओमफ्राय ओंखामल' बन्द' खालामबाय नायलाय नोङो ओरैबायदि गावसो जाग्रोखाबाय नालाय नोङो बिदिखि जायो सोरबा फैदों दासो थोनोगो खाजा सावनाय जानानै आलु ललिपपनो माबानो जाबोनानै बिदि हिन्जावखौ मा होननांगौ दे जेबो होनला बे बुजिखाया बिदि हिन्जावा मिथिबाय लोगोफोर बे गावबागाव उदैखौल' मिथिगौ फिसायजों ज' ओंखाम जाफानांगौ बेखौ बुजिया सोरना हिन्जावा नेयो सोरना हिन्जावा नेया अन्नानै कमेन्ट बक्सआव खिथा हरदो लोगोफोर